दिन्थिफुंनाय हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आं भिडिअखौ लाबोला सानदोंमोन मानोना देहायाबो थिग गैया, ओरैहाय गन्थङाबो गासैबो होथेजोबनाय, ओरैबायदि थान्दा बेंगलरावबो। दा रायजोफोर भिडिअआ गोदानखाय आरो भिडिअआ ओरैबायदि स्ट्रं भिडिअखाय आङो भिडिअखौ बानायनो होननानैहाय साननानै बानायनाय जाबाय। दिनै जों बिपिएफनि सिएमनि सायावनो सावरायगोन, नैथियाव इउपिपिएलनि सिएमनि सायाव सावरायगोन। स' रायजोफोर नोंथांमोना गिबियाव बिपिएफनि सिएमआ मा बुंदों खोनासंग्रोदो। মই নিজে বড় হয়, বড় সাহিত্য সভাৰ আজি এই অধিৱেশনত আহি পাই মই খুব ভাল লাগিছে আৰু যিটো পৰিৱেশ দেখিছে খুব ভাল। আৰু মই ভাবোঁ তিনিদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই যিখিনি এজেণ্ডা লৈ পেলাই বড়ো সাহিত্য সভাই বড়ো জাতিৰ কাৰণে সাহিত্যটো উন্নতি কৰিবৰ কাৰণে যিটো ধৰণৰ আলোচনা হৈছে খুব পজিটিভ মই শুনিছোঁ আৰু ভাল হ'ব। স্যার যোৱাকালি যোনটো কোকৰাঝাৰৰ যোনটো ঘটনা গৈছে সেইটো প্ৰতিক্ৰিয়া কি হ'ব? কোকৰাঝাৰৰ ঘটনাটো হয় জানো, ময়ো শুনিছোঁ। আৰু যেনেকুৱা ৰিয়েকশ্যন বা যেনেকুৱা যি ধৰণৰ আলোচনা হৈ আছে বা প্ৰচাৰ হৈ আছে মই সেইটোও দেখিছোঁ। মই জানো চব জাতিৰ মাজত চবে সমান নাথাকে। বড়ো সমাজতো কোনোবা এজন দুজন বেয়া মানুহ থাকে, কোনোবা মুছলিম সমাজতো থাকে, কোনোবা বেংগলী সমাজতো থাকে বা কোনোবা অসমীয়া সমাজতো একজন দুজন বেয়া মানুহ থাকে। তো বেয়া মানুহ ধৰি পেলাই শাস্তি বা প্ৰয়োজনীয়ভাৱে একশ্যন লোৱাটো ভাল, এইটো প্ৰশাসনৰ দায়িত্ব। अब्ला रायजोफ्रा मोननै भिडिअ नुदोंना, मोनसेया इउपिपिएलनि, मोनसेया बिपिएफनि। दा क'क्राझारावहाय दावराव दावसि सोमजिदों, इनकाउन्टारबो खालामदों, थैयाखै, आथिङाव नांदों ना। जेरै खामानि मावदों ओरै साजा होदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय क'क्राझार टाउना बर'नि ना हारसानि? कुइसना बेसो रायजो। क'क्राझार टाउनावहाय गुबुन गुबुन हारिया माब्रै दखान बन्द, बाजार बन्द खालामनानै होलायनो हाखो? बिपिएफ बायदि गोहो गोरा मोन 14टा पावार लाबोफिननानै रायजो सालायग्रा क'क्राझार टाउनावहाय मानो इसेबां हांगामा सोलिखो? घटनाया सोमजिदों रेडनि, नाथाय महरा लादों जाथिनि। नोंसोर बेखौ आन्दाज लादोंना? जय श्रीराम होनग्राफ्रा सोर बिसोरलाय? बबे देशनि बिसोरलाय? बबे स्टेटनि बिसोरो? बिसोरखौ मानो आयेननि राहा लानो हायाखै बिपिएफनि सरकारा? दिनैहाय साला गुबुन हारिजोंब्ला दाउसा, बर'जों बर'ब्ला मोसा, बेनो जाबाय बिपिएफनि रायजो सासन खालामनाय। दा नोंथांमोना नुदों बेयाव 60बाथि थान्दै जुथुमा बर' थुनलाइ आफादनि बिजिनियावहाय जे जुथुमा जादों, गोथार थान्दै जुथुमा, बेयावहाय दावराव दावसि खालामनाय। नामखौबो नायनानै ला, मोजाङै नायनानै ला। आं सानो कनसिडार होगोन गिबि खेबनि थाखाय, नाथाय नैथि खेबनि थाखाय बिसोरबायदि मानसिखौ कनसिडार होथावना नङा। समाजाव गाज्रि खालामग्रा, मिथिबाय दा रायजो? এই কারণে মই ভাবো क'क्राझार कार्ड सिटी হয় আসামিজ আৰু বেলেগ বেলেগ জাতিৰ কাপ। এই কারণে মই ভাবো সকলো বিপিএফ সাপোর্টার্স মই প্রশ্ন সুধিবলৈ বিচাৰিছো, क'क्राझार কাৰ सिटी হয়? বড়ৰ জাতি না হাৰসাৰ জাতি? আসামিজ জাতি না মুসলিম জাতির না বিহারি জাতির না কোনোবা রাজবংশীর জাতির क'क्राझार টাউন? যদি আমাৰ বড়ৰ জাতিৰ ছোৱালী কতবা তেজপুৰত কতবা গুৱাহাটীত মাৰি পেলা দিলে, তেতিয়াহ'লে আমাৰ তাতে গৈ পালে আমাৰ ডাঙৰ ডাঙৰ মানুহবিলাক এনেকুৱা হাল্লা কৰি পালে এনেকুৱা ডিমাণ্ড কৰিব পাৰে নেকি বন্ধ কৰিবলৈ? ক'ত গৈছে? বিপিএফ পাৰ্টি 16টা ডিপাৰ্টমেণ্ট আনি পালে ৰাজ্য শাসন কৰাটো ৰিঞ্জয় বড়ো ক'ত গ'ল? এইটোৱে কয় বিপিএফ পাৰ্টি
পাওয়ারলেস কিবা দুর্বলতা হয় না নাই আমি নি সকলো প্রশ্ন উঠিছে কক্ৰাঝাৰত এনেকুৱা হবা নালাগিছিলে একজন মানুহ একজন মাইকীৰ ৰেপ কৰিছে এই ৰেপ কৰা কিবা বেয়া কাম কৰা মানুহটো কিবা শাস্তি পাবই পুলিচ প্ৰশাসন এইটো শাস্তি দিব কিন্তু ৰাইজে এনেকুৱা জেলৰ পৰা ওলাই মাৰি পেলাম বুলি কেতিয়াও নহব এইটো আইনে বিৰোধী আৰু তাতে হৈছে ঘটনা বেলেগ ঘটিছে কিন্তু দৌৰিবলৈ লাগিছে বেলেগ ৰাস্তা কি কাৰণে এইটো কই নাকি বিপিএফ চৰকাৰে পাৱাৰফুল চৰকাৰ হা ৰিঞ্জয় বড় কাষ্টম বসুমতাৰী প্ৰহ্লাদ ব্ৰহ্ম লাজ লগা নাই এতিয়া আহক আমি শুনিম UPPL এর CM प्रमोद बर सार কি কইছে 2022 मायथाइयावनो सानजेननाय जादोंमोन नाथाय दिनै 2026 मायथाइयाव बेखौ दिन्थिफुंनाय हाबाफारिया जाफुंनो थांगासिनो दङ बागुरुम्बाया जों बयबो मिथिनाय बादिब्ला बयनिख्रुइ गोजामसिन मोनसे डेन्स फर्म बियो बर'फोरनि ट्रेडिशनजों लोब्बा थानाय आरो गोदो गोदायनिफ्रायनो बागुरुम्बाखौ बर'फ्रा मोसाबोदों आरो बेवहाय बर'फोर रायजो जानाय गुबुन गुबुन आयदाफ्रा बेवहाय हाबनानै दङ धोरोम सिबिनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव बागुरुम्बाखौ मोसाबोनाय जादों आलासि बरायनायनिफ्राय लानानै जोंनि विभिन्न समाव जोंनि हारिमुखौ फोथांना दोननो थाखाय जों बागुरुम्बाखौनो बिथा खालामनानै बर' हारिया हारिमुनि गुबुन गुबुन खामानिखौ मावबोदों दा दिनैनि समाव बेखौ बेवहाय दिन्थिफुंनाय लोगो लोगोनो जुदिअबा आगोलाव सा सानजा भारत एबा भारत हादोराव बा मुलुगनि गुबुन गुबुन हादोरनि जायफ्रा हारिमुनि बिथिङाव खामानि मावग्रा लिरग्रा रिसार्च खालामग्रा बिथांफोराल' मिथियोमोनब्लाबो बे पारफरमेन्सखौ खालामनायनि उनाव बेखौ सारा मुलुगावनो जोबोद गेबेङै मिथिसारगोन बागुरुम्बाखौ आरो बर' हारिनि बाथ्राखौ दा नंखायनो बे हाबाफारिखौ मावफुंनायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथां लोगोसे कालचारेल मिनिस्टार बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो लोगोसे जायफ्रा दिनै हारिमु आफादनिफ्राय जोंहा बाथौ धोरोमारि गौथुमनिफ्राय लानानै बर' थुनलाइ आफाद बर' फरायसा आफाद बयबो बेवहाय बाहागो लानानै जाफुंसार होनाय हाबा मावदों बिथांमोननोबो आं साबायखर बावदों आरो जायफ्रा दिनैनिफ्राय जोबजासे बे मोसानायाव बाहागो लागोन बिथांमोना जाहाथे मोजां सावस्रि आरो मोजां गोसो लानानै जोबजासे थानो हायो बिनि थाखाय बोराइ बाथौ आफा अबंलावरिनि खाथियाव आं आरज गाबदों मोननै भिडिअखौ लानानै आं मानो दोनबाय थादोंब्ला मोनसेया अशान्तिनि राजा मोनसेया शान्तिनि राजा मिथिबायना रायजोफोर UPPL पार्टिया फिउचारनि थाखाय खामानि मावनो अरायबो गसंथायो नाथाय BPF पार्टिया गावनि हास्थायनायखौ फुलफिल खालामनो थाखायल' बिसोरो खामानि मावो दा नोंथांमोना नुखादों दावरावा सोरनिफ्राय सोमजिदों बेखौनो आंखौ बुंहरगोन सोरबाया जाम्बा जाम्था बायदिसिना ना बेफोरखौ साननायनि सिगां नोंसोर बायदि मानसिया गावखौहाय फोसाबनानै लाग्रो दिनै क'क्राझाराव दावराव जानायखौ नुनानै आं जोबोद दुखु मोनदों बेयो जोंनि बर'नि जायगा बियो BPF बायदि मोनसे गोहोगोरा पार्टी थासेयाव माबोरै बन्द जाखो मारै इसेबां दावराव जाखो पुलिसाबो बिसिनि आखायावनो मोन 18टा पावार दङ रिन्जय बर'आबो बुंदों बिक्रम दैमारिमोन बायदिया गासैखौबो बुंजोबदों बिसोरो अब्ला माब्रै लाजिया फांजिया गुबुन हारिफोरजोंहाय क'क्राझार टाउना बन्द खालामजाखो हो रायजो राजा नोंथांमोन लाजिनाय मोनाखिसै बर' हारिया साफ्रोमबो बर' हारिखौसो आं बुङो दे रायजोफोर लाजिनाय मोनाखै नामा जोंनि बर'फ्रा मामुलि मा होनना बुङो बेबायदि जाथायखौहाय पुलिसनि आखायाव गथायनांगौ रेप केसआ पुलिसनि आखायाव थांगोन बेखौहाय आयेन मथे माब्लाबाबो लानो हाया बेखौ मोनथिखानानै रेप केसनि अनगायै गुबुन लामा लानानै गुबुन बाथ्रा बेवहाय दावराव खालामोब्ला बे मोजां जानाय नङा बेखौथ' हाग्रामा महिलारिया नुखादों नुनानैबो मानो कन्ट्रल खालामनो हायाखै बेनो नामा BPFनि रायजो सासन बर' हारिनि गेजेरावहाय 3 मासल' जादों रायजोफोर BPF पार्टिया मा जालांबावगोन नायलांबाय था अब्ला गोजोनथोंसै रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारि